गासैनिसिमबो आंनि खुलुमनाय जासिहरबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोननैसो गोनां खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना अन्नानै भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। दिनै 2022 मायथाइनि 5 मार्च बाराया सनिबार। दिनैनि गिबि खौराङाव दङ। कार्बि आलं जिल्लानि लांहिन नोगोरनि हाजोआरि फोथाराव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंजानाय मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि 54थि थान्दै जख'न्थाया दिनै 3थि सान अदेबानि जोबथा सान जाफैबाय। मख'नो नांगोनदि दिनै 3थि साननि हाबाफारि बायदियै हारिमुवारि हान्जा सुरनाय हाबाफारिबो लानाय जादों। मोनथिनो मोननायाव दिनै बे हान्जा सुरनाय हाबाफारिखौ साहित्य एकाडेमि बान्था आजावगिरि अरबिन्द अजिरा बेखेवनानै होदों। लोगोसेनो बिथाङा हारिमु हान्जा सुरनाय हाबाफारिखौ बेखेवना होनायजों लोब्बा लाखिनानै गावनि बिबुंथिनि गेजेरजों माखासे गोनां बाथ्राफोरखौ बिथाङा बुंथिलाङो। जेराव बिथाङा बुंथिनाय बायदिब्ला हारिमु हान्जा सुरनाय हाबाफारिजों साखाथियाव थानाय गुबुन हारि माहारिफोरनि गेजेराव फोथायलायनाय आरो गावजों गाव अनलायनायनि बान्दोआ गोरासिन जानायजों लोगोसे हारिमुवारि महरफोरखौ गुवारै बुजिलायनायाव गोरलैसिन जायो होनना बिथाङा बुंथिलाङो। दानिया नैथि खौराङाव दङ। आसामनि सा 14 फरायसाफोरा आरोबाव इउक्रेन हादरनिफ्राय भारतसिम सफैबावनो हाबाय। रायखांनो नांगोनदि दासान्दि सोलिगासिनो थानाय रासिया आरो इउक्रेन दावहानि गेजेराव भारत हादरनिफ्राय फरायनो थाहैनाय गोबां फरायसाफोराबो खैफोद गोनां जादों आरो गावनि भारत हादरसिम फैफिननो थाखाय राहा गोथे जाना इउक्रेन हादरावनो थाबथानो गोनां जादों। नाथाय मिथिनो मोननायाव भारत हादरारि मावख'नि गोख्रों नाजानायनि गेजेरजों भारतनि माखासे फरायसाफोरखौ हादरसिम लाबोफिननो हाबाय। बिनि गेजेराव दासिमाव मिथिनो मोननायाव आसामनि गासै सा 85 फरायसाफोरखौबो हादर लाबोफिननो हाबाय होनना मिन्थिनो हानाय जादों। गुबुन फारसेथिं आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला आसामनि माखासे फरायसाफोरा इउक्रेननिफ्राय निउ दिल्लीनि आसाम भवनाव दंफैसै आरो थाबैनो आसामसिम सफैगोन होनना मिथिहोनाय जादों। आरोबाव गुबुन खौराङाव फैबावदो। बिपिएफनि गोख्रों दैदेनगिरि बारग' एमएलए कमल सिंह नार्जारिया इउपिपिएल दोलोआव जगदान होफैबाय होनना खौरां मोननो हादों। मख'नो नांगोनदि मैया चिरां जिल्ला बिजनी खोला गारगामियाव खुंफुंजानाय इउपिपिएल दोलोनि मोनसे जयनिं हाबाफारिनि गेजेरजों बिजनी बिधानसभा बियाबनि बारग' एमएलए कमल सिंह नार्जारिया बिपिएफ दोलोखौ नागारनानै इउपिपिएल दोलोआव हाबफैबाय होनना मिन्थिनो हानाय जादों। मोनथिनो मोनबावनायाव बे जयनिं हाबाफारियाव इउपिपिएलनि आफादगिरि एबा बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि नुजाथिनायाव बारग' एमएलए कमल सिंह नार्जारिया इउपिपिएल दोलोआव हाबफैदों। गुबुन फारसेथिं मोनथिनो हाबावनाय बायदिब्ला बारग' एमएलए बिथांजों लोगोसेनो बिपिएफ दोलोनि माखासे दैदेनगिरि बिथांमोनाबो इउपिपिएल दोलोआव हाबफैबावदों होनना मिन्थिनो हाबावनाय जादों। खौरांनिफ्राय मिन्थिनो मोननाय बायदिब्ला बिपिएफ हान्जाया जोनोम जानाय समनिफ्रायनो बिपिएफनि नेहाथारि बिबान रुजुनबोदोंमोन बारग' एमएलए कमल सिंह नार्जारि बिथाङा। बाक्सा जिल्ला तामुलपुराव सुबुं लांखारग्राफोरनि आखाइनिफ्राय 4 सुबुंफोरखौ बोखांनो हादों पुलिसआ। खौरांनिफ्राय मिन्थिनो हानाय बायदिब्ला तामुलपुरनि भारत भुटान सिमानिफ्राय खामानि होगोन होनना फुस्लायनानै लांखारनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ दरङा मेला पुलिसआ बोखांनो हादों होनना खौरां मोननो हादों। थांनाय 1 मार्च खालिनो हरनि समाव तामुलपुर जिल्लानि भारत भुटान सिमानिफ्राय मरियम मार्डी मुंनि सासे आइजोआ खामानि होगोन होनना फुस्लायनानै जम्मु काश्मीरसिम लांबाय थानाय समावनो पुलिसआ लांखारजानाय सुबुंफोरखौ बोखांनो हादों होनना खौरांनिफ्राय मिन्थिनो हानाय जादों। मख'नो नांगोनदि सुबुं लांखारग्राया रङियानि गंसे न'आव लाइमोन सेंग्रा, आइजो आरो उन्दै हिन्जावसाफोरखौ लांनानै दोनहैनायनि उनाव दरङा मेला ओनसोलनि 4 लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा गावसोरखौ सुबुं लांखारग्राफोरनि आखायाव गोग्लैनायखौ उदिस मोननानै खौरां दैथायहरदोंमोन होनना मिन्थिनो मोननाय जादों आरो बिनि उनावनो दरङा मेला पुलिस बिबानगिरि बिथांमोना सुबुं लांखारग्रानि आखाइनिफ्राय लांखारजानाय सुबुंफोरखौ बोखांनो हादों होनना खौरां मोननो हानाय जादों। दिनै बेलासिनि मोननैसो खौरांफोरा बेखिनियानोमोन। गोजोन्थों।